समावहाय बा मोनाबिलिनि समाव आङो दिनै मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों नोंथांमोननो आरो मिजिंथियो नोंथांमोनहा बे बोसोरनि हेपि दिवाली नङा होमबा गोथार दिवाली सानखौ मोजाङै मोजां बयबो फालिहरनो हागोन होननानै दा बे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय थाबाय बयनिसिमबो। दा बेजोंनो लोगोसे आङो फेसबुकनि सोमोन्दै मोनसे टिप्स होनो सानदों बयनिसिमबो बा जाय बिथांमोनहा मिथिखागौ बिथांमोननि थाखाय नङा नाथाय जायफोरा मिथिया बिथांमोननि थाखाय। दा जोङो फेसबुकआवहाय गोबां बयबो रिल्स भिडिअ आपल'ड खालामो नङा होमबा दा बयबो मिथिखागौ जोङो 60 सेकेन्डनि भिडिअ आपल'ड खालामो 1 मिनिटनि नङा होमबा दा गुसुङावहाय जों बेसेबां गुसुं बानायोबा जों आर्निं जागोन नङा होमबा मिनिमाम बेसेबां बानायनांगोन मिनिमाम जोङो 15 सेकेन्ड बानायनांगोन 15 सेकेन्डनि गाहायावब्ला नोंनि भिडिअआ आर्निं जानाय नङा नोंनि रिल्सनिफ्राय आर्निं जानाय नङा बेनिखायनो 15 सेकेन्डनि गोबांसिन बानायनांगोन 15 सेकेन्डनिफ्राय लानानै 1 मिनिटसिम दा बिसिमावहाय